ओमफ्राय जोंना रुमफोरा एकदम अबस्था गैया जों तारमाने सानैसो रिफ्युजिनि बायदि जाबाय थादों हायावसो उन्दुगासिनो दं रिफ्युजि बायदि सबथिंबो टपला टपलि जाना दङ कालार सालार खालामदों एसे खालामनो नोंबो हाथ खालाम हेलो एवरीवन खुलुमबाय वेलकम बैक टू माय चैनल लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं ओमफ्राय अखानि बोथोर ओमफ्राय गोबावनि उनाव दिनै तारमाने ब्लग बानायनो ट्राइ खालामबाय ओमफ्राय दिनै दा ओंखारबाय माने रेडि जाबाय थांनो क'क्राझाराव ओमफ्राय दिनै आं जोमग्रानै जों जे बांलादेशआव थांदोंमोन बेयाव बे जोमग्राखौ होदोंमोन थ' बेखौ आं बिराद फसायनायखाय आं दिनै बेखौनो लाबाय ओमफ्राय दा रेडि जाबाय क'क्राझार थांसै ओमफ्राय मानि थाखाय थांगासिनो दं बेखौ नोंथांमोना लासैनो नोंथांमोना आं खोन्थालांसै दा अलरेडि लेट जाबाय स' आं ब्लगखौ बावनो स्टार्ट खालामबाय थ'दो ओमफ्राय लामायाव खोन्थालांसै सोर सोर थांगासिनो दं फार्स्टआवनो जोंना शिबामाबो थांगोन ना हेलो खनसे हेलो होनदो हेलो ओमफ्राय जोंना रुमफोरा एकदम अबस्था गैया जों तारमाने सानैसो रिफ्युजिनि बायदि जाबाय थादों ओमफ्राय न'आव एसे रिन'भेसन सोलिबाय थादों थ' जेब्ला कमप्लिट जागोन नोंथांमोननो आं देखायगोन माबोरै जाखो दा जोंनि रुमाव जेबो बिसना थिसना गैया जों हायावसो उन्दुगासिनो दं रिफ्युजि बायदि सबथिंबो टपला टपलि जाना दङ कालार सालार खालामदों एसे माने न' गोबायखौनो एसे कालार सालार फुननानै गोदान खालामनो नागिरदों आरोना ओमफ्राय उनाव माबायदि जायो नोंथांमोननो मोजाङै हम टुर मोनसे भिडिअ लाबोगोन थ' बिदिबा दिनैनि ब्लगखौ नायलांबाय थादो थ' लोगोफोर नै आश्विना फैबाय बिबैनि आशीर्बाद लागासिनो दङ थारमाने दिनै जों आश्विनखौ हस्टेलाव दोननो थांगासिनो दङ क'क्राझाराव ओमफ्राय बिब्थिखौबो खुलुमबाय दिनै बिब्थिया सोलाबनाय नंला दोनहैनो स' जों थांसै आरो बेखौ एसे दुखुबो मोनदों क्लास 9आव दोननो नागिरदों हस्टेलाव थ' थांसै थ'दो ओमफ्राय नोंथांमोनाबो आंजों जों बपेटा रडनिफ्राय दा स्टार्ट होबाय ओमफ्राय थांसै जोंनि नोंखौ दोननो थांगासिनो दं ना जोङो बे दुस्थ' आदिसखौ दोननो थांगासिनो दं जों हस्टेलाव सिमाबो थांनो लुगैदों हस्टेलाव ना नोंखौबो दोनगोन दुस्थ' खालामबाय थाबा दोनना फैगोन थ' दिनै जों आश्विनखौ दोननो थांगासिनो दं क'क्राझाराव फाइनालि जों आश्विनखौ दिनै दोननो थांगासिनो दं हस्टेलाव नोंखौबो लांगासिनो दंथ' नोंखौबो दोनना फैगोन हस्टेलाव नों थांनो गोसो दंना गैया हस्टेलाव दे थांगासिनो दं दा जों नायनोसै माबायदि हस्टेला ओमफ्राय लोगोफोर जों क'क्राझाराव हाबबाय ओमफ्राय दा जों थांगासिनो दङ चान्दामारि होननाय मोनसे गामियाव माने क'क्राझारनि ओमफ्राय बे जाबाय गौरां दैमा खाथि आरोना ओमफ्राय बे बड'फा कालचारेल कमप्लेक्स दङ जे बेथिंनो ओमफ्राय पुरा दैजों माने अखा हाबाय थानायनि थाखाय पुरा लोमजोबदों आरो शिबमा उन्दुलांबाय नों दुखु मोनदों मोनाखै ओमफ्राय लोगोफोर नै बे जाबाय गौरां दैमाया ओमफ्राय अखा हानायनि थाखाय पुरा दैया माने बारायदों आरोना ओमफ्राय बिनि खाथियावनो दङ चिलड्रेन्स पार्क बियो ओमफ्राय बेयावबो दै लोमजोबनाय बायदि नुदों कन्टिनिउसलि अखा हाबाय थादों नालाय दिनैसो एसे अखाया माने गैया आरो दासिम ओमफ्राय बेनि थिक अपोजिटावनो दङ बड'फा कालचारेल कमप्लेक्सआ ओमफ्राय आं खिन्थु बे पार्कआव हाबफेराखै खुनुदिन खनसे लिटारेरि फेस्ट नायनो फैनायावनो ओरैनो सा नायदोंमोन आरो ओमफ्राय नायनोसै माला हाबनो मोनो ओमफ्राय नै बेनो जाबाय कालचारेल कमप्लेक्सआ ओमफ्राय नै जों दा सफैबाय दा रियेलिटि पाब्लिक स्कुल जियाव माने जे मोनसे स्कुलाव आश्विनखौ एडमिसन होबाय थ' दा जों दिनै बेखौ हस्टेलाव दोननो फैगासिनो आरोना दिनै फार्स्ट टाइम आंना बे स्कुलाव थ'दो नोंथांमोनाबो बे गेटआ रियेलिटि पाब्लिक स्कुलनि एन्ट्रेन्सआव हाबनोसै ओमफ्राय हाबनायावनो फार्स्ट बे लेफ्ट साइडआव पुरा बास्केटबल कर्ट नुदों गथ'फोरनि गेलेनो थाखाय ओमफ्राय अखाया थिग जों हाबनाय लोगो लोगो अखा थाइफ्रिबाय आरोना दा मोजाङै देखायगोन सानदोंमोन नोंथांमोननो पुरा कम्पाउन्डखौ केम्पासखौ नायनोसै देखायनो हागोन ना हाया ओमफ्राय नै बिथिं दङ चिलड्रेन्सनि प्लेग्राउन्ड माने बेनो जानांगौ स्कुला जेराव क्लास जायो दा रियेलिटि पाब्लिक स्कुल नुनायावथ' मोजां नुदों
ओमफ्राय दा जों डाइरेक्ट थांसै हस्टेलाव माने अलरेडि मोनाखाबाय 5टासिम लास्ट टाइमिंआ थारमाने जोंना फैनायाव अलरेडि 4:30 जादों ओमफ्राय थुदो ओरैनो अखायानो हाबाय थिग सफैनायावनो ओरैबायदि अखा हाबाय दा ओंखारनोसो दिगदार जासिगोन जों सफैबाय आश्विन जेराव दोनगोन रियेलिटी पाब्लिक स्कुल नै सफैनाय लोगो लोगो जा अखा हाबाय एकदम अखाया र' थांसै ओंखारनोसै जोङो ओंखारनो नागिरनायावनो बिराद अखा हाबाय ओमफ्राय नै बिथाङा जाबाय हस्टेलनि वार्डेन थ' जों थारमाने बयस हस्टेलाव डाइरेक्ट फैखाबाय शिबमखौ बयस हस्टेलाव दोनगोन नालाय ओमफ्राय आं एसे देखायनो नोंथांमोननो माबायदि जायो थ' एक्सुवेलि गथ'फोरा बाहेरायाव गेलेबाय थादोंमोन अखा हानायनि थाखाय बेयाव गेलेफैनांबाय ओमफ्राय गोजौआव थारमाने थिं दंखायो अखा सिया ओमफ्राय उन्दै गथ'फोरखौ मोनो बिस्रा न'निफ्राय गोजानाव थानांगौ बेयाव फैनानै ओमफ्राय दा देखायनोसै नोंथांमोननो माबायदि रुमफोरा बेनो जाबाय बेफोर जाबाय डर्मेटरि माने मोनसे रुमाव बिथांमोना थारमाने 8 करि दोनो आरोना गथ'फोरखौ ओमफ्राय बे उन्दुनाय जायगा ओमफ्राय लेखा फरायनो थाखाय बिसिना आलादा जायगा दङ होनखादों दा देखायनोसै ओमफ्राय बिथिंबो अपेन स्पेस दङ जि आरि लामनाय नुदों अखा बोथोर नालाय ओमफ्राय बै सिदा डाइनिं हल नुदों ओमफ्राय राइट साइडथिं मोनसे स्टाडि रुम नुदों थारमाने बिदि गथ'फोरा बेगफोरखौ स्टाडि रुमावनो दोननांगौ गावबागाव माने हस्टेल रुमाव दोननो मोना आरोना जेराव उन्दु बेयाव लांनो मोना बिदि स्टाडि रुमावनो दोननांगौ ओमफ्राय टाइम थायो आरोना लेखा फरायनाय टाइमाव फैनानै बेयावनो फरायनांगौ आरो दोननानै जेब्ला उन्दुनो टाइम जायो ओमफ्राय रुमाव थांनांगौ बेबायदि सिदा आरो डाइनिं हल बायदि नुदों थ'से नायनोसै ओमफ्राय बिथिं साइडआव मोननैथिंबो माने आखाइ सुनायनि बेबस्था दङ आरोना ओमफ्राय बिथिं डाइनिं हल गिदिरानो एरिया माने गोबां गथ'फ्रानो जानो हागौ जानांगौ मोजां नुदों थ' दा आश्विनखौ गावनि रुमाव लांसिगोन ओमफ्राय बे वार्डेना थारमाने बेयाव लांनायनि सिगां एसे चेकिं खालामगासिनो दङ आरोना बेगफोरखौ थ' बे थारमाने कम्पालसारि थ' आं मोजां मोनदों मानोना माने सेफटि माने मेजार्सफोरखौ नायदों आरोना ओमफ्राय आश्विना थारमाने बक्सआव बे खेमसि होदोंमोन ओमफ्राय खेमसिखौ लाखिबाय अफिस रुमाव नांगौबा थारमाने अफिस रुमनिफ्राय लांनो हागोन बेनो आरोना गथ'फोरा ब्लेड दाबा आरि लाबोदो नामा होननानै नायो मानोना बिदि घटना जाबाय थानाय खोनायो हस्टेलफोराव थ' ओंखायनो मोजां मोनदों जे गासैखौबो नायजोबदों थ' सिकिउर्ड आरोना सेफटि दङ आरोना बिदि गिनांगौ जेबो गैया ओमफ्राय लोगोसे रांफोरखौबो लाखिनो होआ बेयाव लोगोआव ओंखायनो मोजां मोनदों ओमफ्राय दा जोङो आश्विननि रुमसिम थांगासिनो थुदो नायना फैनोसै बे थानाय रुमा आयौ उन्दै गथ'फोरखौ नुबा दुखुबो मोनो गोजानाव थानांगौ जायो बिमा बिफाखौ गारनानै अब्लाबो डिसिप्लिन आरिबो फोरोंनो दरकार थ' बे जाबाय डर्मेट्रि बिदिनो डर्मेट्रि गोजा गासिबो थारमाने हारसिं नङा मोनसे रुमाव 8 जन थायो आरोना ओमफ्राय बिदि आलनाबो नुदों सानैयाव गंसे आलना थारमाने ना गंब्रै आलना नुदों बाव ओमफ्राय कापबोर्डबो दङ एक्सट्रा ओमफ्राय दा आश्विननि बिसनाया बैनो ओमफ्राय मेट्रेस आरो गान्दुखौ थारमाने बिथांमोननिफ्रायनो होदों जों लाबोनाङाखै दा थिग खालामना होना गालांसै ओमफ्राय नै बे जाबाय रुमनिफ्राय भिउ जा मोजां नुदों एकदम गोथां अनसुमा आश्विननि फ्रेन्ड बेबो मेरियानो फरायोमोन दा बेयाव माबायदि मोनदों अनसुमा मोजाङानो ओमफ्राय न'आव मिस खालामो मिस खालामनायाथ' खालामो बारा मोना आरो ओरैनो एडजास्ट जाबायना दा एडजास्ट जाबाय दे ओमफ्राय आश्विनखौबो एसे इन्ट्र' खालामनो हादों आरो
ओमफ्राय दा थारमाने जोङो आश्विननि लेखाफोरखौ बे स्टाडि रुमाव दोननो फैदों ओमफ्राय बे रुमानो जाबाय आश्विन मोननि स्टाडि रुम क्लास 9नि थाखाय बियो ओमफ्राय बेनि थाखाय मोनसे टेबोल आरो डेस्क माने चेयार टेबोल मोनसे बासिनानै बेयाव बेनि लेखाफोरखौ दोनसिगोन ओमफ्राय शिबमा थारमाने सानदोंमोन जे बेयाव थाबा खालि सुइमिं पुल प्लेग्राउन्ड बेफोराव गेलेबाय थानो मोनगोन ओमफ्राय दा सिन्था जादों आरोना थागोन ना थाया होननानै ओमफ्राय बिदि बर्डबो दङ थ' डाउटफोर थाबा टिचार्सफ्रा फैनानै थारमाने बेयाव फोरोङोबो स्टाडि टाइमाव ओमफ्राय आश्विना दुखुबो मोनदों मिनिदोंबो गावनि लोगोखौ लोगो मोननानै थ' एडजास्ट जानो हागोन बायदि मोनदों थ' जों दा थांनो ओंखारबाय खालाम दाराखौ खालामनो नोंबो खालाम थ' लोगोफोर थारमाने बे रियेलिटि पाब्लिक स्कुलाव बयस हस्टेल गार्लस हस्टेल मोननैबो दङ ओमफ्राय गथ'फोरखौ थारमाने क्लास 1निफ्राय 12सिम बेयाव हस्टेलाव माने दोननो हानाय फेसिलिटि दं आरो थ' नोंथांमोना जुदि सानदोंबा नोंथांमोननि गथ'फोरखौबो दोननोबा बेयाव दोननो हागोन मोजाङानो ओमफ्राय ओरैनो डे बर्डिंबो दङ गथ'फ्रा सानाव फरायनानै आरो न'आव थांनो हानायबो बेयाव सिस्टेम दङ बांद्राय डिटेल्स नांगौबा नोंथांमोना आंनो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहर आं आरो आलदा ब्लग लाबोनोसै बेनि बागै लोगोफोर दोनबाय आश्विनखौ ओमफ्राय माबायदि मोनदों दुखु नांदों आरो गारबोबाय फिसाज्लाखौ उपाय गैया एखनबा फिउचारनि थाखाय जोंबो स्ट्रिक्ट जानांगौ जायो मोजांनि थाखायनो ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोनाबो बोर हो जाहाथे बे जि थांखिखौ लानानै जों बेयाव फैदों बे जाहाथे जाफुङो आरोना बे जाहाथे एसे चेन्ज जायो माने डिसिप्लिन जायो आगोलनिख्रुइ बेनो आरो जों साननाया नोंथांमोनाबो बोर हो बेना गोसोआ जाहाथे बेयाव जयो बारा जाहाथे दुखु मोना आरोना बेनोसै ओमफ्रायनोथ' बहुत मोजां एनभायरनमेन्टआ अखा हानायखाय आं नोंथांमोना मोजाङै देखायनो हायाखै आरो मालाबा फैबा आरो मोजाङै देखायनोसै दिनै अखा हाबाय नालाय प्लेग्राउन्ड सुइमिं पुल दङ बेफोरखौ नेक्स्ट फैबाथाय आं देखायनोसै दिनै बेखिनिखौल' नायथ'दो जाय क'क्राझाराव थायो नोंथांमोनाथ' अलरेडि नुखादो जानो हागौ खिन्थु गुबुन जायगायाव जाय माने बेयाव थाया नोंथांमोननि थाखाय ओरैनो शर्ट ब्लग मोनसे बानायबाय फिसानो दा थांगासिनो दङ शिबमाथ' बिराद एक्साइटेड बेयाव थानो एकदम जों हाबनायावनो थारमाने शिबमा बे प्लेग्राउन्डखौ नुबाय नालाय स' ओमफ्राय बे माने सानदों आरो बेयाव थाबाथाय बेयाव गेलेबाय थानो मोनगोन बेनिखाय एकदम बे बिराद थानो गोसो आरो बाव लोगोसे सुइमिं पुलाव दुगैबाय थानो मोनगोन सानदों आरो बियो ओमफ्राय लोगोफोर दा जों थांनोसै ओमफ्राय दिनैनि ब्लगखौ आं बावनो फोजोबनोसै ओमफ्राय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर ओमफ्राय लोगो मोनफिनसै नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव टिल देन टेक केयार बाय बाय